भिडिअ नेकेट भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं दानो नोंनि वेलविशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बै बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय MCLA दिलीप कुमार बर' बिथांनियाव माखासे डकाइट्स गुन्दाफोरा दादागिरिफोरा 1 करोड़ डिमान्ड खालामदोंमोन आरो बे 1 करोड़ डिमान्डखौ गोबां मासनिफ्राय सिगांनिफ्रायनो माने डिमान्ड होबाय थादोंमोन नाथाय बे 1 करोड़ फैसाखौ मोनैनि थाखाय बेखौ किडनेप खालामबाय गुन्दाफोरा किडनेप खालामनानै मोखां खाथेनानै बबेबा हाग्रायाव लांबाय बबेबा पिस्तल देखायबाय बबेबा बायदि बायदि खालामनानै बेखौ मोनसे रुमाव खथायाव लांनानै खुगायाव पिस्तल होनानै सोरबा सिनाय मोनै हिनजावजों भिडिअनि फुटेज आरो लान्थं खालामनानै भिडिअनि फुटेज लानो गोबां सेस्था खालामदोंमोन नाजादोंमोन आरो बेबायदिनो नैबे दाख्लै जिथुनाखि भिडिअ फुटेज ओंखारदोंमोन ना बेखिनिखौ रायजो राजाफोरा नुनो मोनबाय बियो गासिबो टटेलि ब्लेकमेल होननानै बिथाङा मिडियानि सिगाङाव फोरमायदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायलाङोब्ला बुजि मोनगोन आरो मोनथिगोन आरो बेखौ बिजिरनो हागोन बेसेबां राइट बेसेबां नंखाय आरो नोंथांमोननि मोनदांथि आरो बुजिनायजों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो हागोन आरोना बै बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लानांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्करपिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बिनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो बेनिफ्राय बै आंनि स्करपिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो बेनो नोंखौ नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदों बिसोरो उनाव आं बुंदों मानि थाखाय भिडिअ फुटेज बै फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बै 1 करोड़खौ नोंहा एसे सासे MCLA बेनो नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेरानो हागोन दा बुंदो आंखौ मा खालामनो नोंसोरो फुटेजखौ हेरानानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन खिन्थु आंखौ नोंसोरो दिनै बे आंखौ खुनु फैदो होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो उनाव बिसोर आंखौ रुमाव सोयो सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहिनिया सोर आं मिथिया उनाव बिसोर आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदों बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदों आरो नोंनि लंपेन्टखौ खुला होनना बुंदों आंखौ बेनिफ्राय आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोर हाबनो गोनांथि गैया आरो बे फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो खोथा बे समावनो सासे उइसो माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो ओमफ्राय बे आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयै थां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनानै जोनानै होदों बे आइजोखौ जोनानै बियो बिसिनिथिं थांदों लोगो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसिनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावखानोसै नोङो मा मिथिनानै नोङो सोर जोङो ओरैनो उनाव उपाय गैया आं बुजिबाय जियानो जा आंनिफ्राय बासिना थांनांगोन आं डेफिनेटलि आङो मोनसे आइनगत बेबस्था लागोन आं बेखौ साननानै उनाव बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसिनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन बे टावेलखौ लानानै आङो आंनि लंपेन्टखौ खुबाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसिनाव मोनसे कम्बल दङमोन बे कम्बलखौबो आङो खोबना लाबाय ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जिथिया जोंहा हाबाय खाथि फैनो हाला ओमफ्राय मोनसे खोथा बुंबाय बिसोरो जों जा बुंगोन खिन्थु नों बुंनांगोन नङाबा आं माने आंनि मथे बुंगोन ना आं बुंदोंमोन बे आइजोआ दिनै नोंसोर लाबनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ उनाव थांना थागोन ना थाया नोङो आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदों होननानै होनना बुंबाय उनाव आङो जियानो जा उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै माने आं सासे BTC सरकारनि सासे MCLA आं बे खोथाखौ सोर मिथिगौ उनाव आंखौ बुंबाय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदों आंनि मुंखौ आरो बिनि उनाव आं मोनसे खोथा बुंदों बिसोरखौ बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदों उपाय गैया आं बे खोथाखौ बुंदों बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो नोंनाथ' मबाइलखौ सेना लानानै बिसोरो उनाव बिसोरो सिगां अपारेट खालामनो नागिरो उनाव मोनबाय एकाउन्ट दोङो बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो नङाबा गावगारगोन बिसोरो उनाव बेखौ नायनानै उनाव आङो सानबाय जुदि प्रेजेन्टबा 3 लाखखौथ' लांबायनो आङो बासिनांगोन न'आव थांनांगोन बे साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया उनाव बिसोर आं स्केनार बिनायाव बिसोर होदो स्केनाराव उनाव आङो 50,000 खरि खेबनै होदो 1 लाख खेबनै होदो आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो दिनै बै पेट्रला दिनै आंनियाव दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव 20,000 कपि आङो अलरेडि बेखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपिनो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो मानो होनबा बे जाथाया माने आंनि आं बेबस्था लानो आं माबानि थाखाय आं बेखौ 2000 आं होदो आरो आं बै दिनै नोंथांमोना जाहाथे जुदि लायोबा बे कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो आरो दा नैबे मोनसे माने 50,000 नि एगेन 50,000 एगेन 1 लाख कमल मुसाहारि बेनिफ्राय नैबे 1 लाख माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय होनायनि उनावबो आंखौ बुंबावबाय जे नोंहा गोदोर मानसि नोङो दिनै माहाजोन मानसि नोंनि प्रपार्टिफोरखौ जों मिथिजोबो नों सासे नोंनि रां दङ दा नंगौ